नागिरो नोंथांमोन? आं जाबाय जुरिसेआं। जोंनि फाग्लि गोसोखौ सासे बिथाङा बुंदोंमोन आरोना कपि खालामनायसो होननानै। बिथांखौ आं क्लियार खालामना होनि। बे फाग्लि गोसो एपिसोडआ आं बानायनायसो आरो रावनिबो कपि नङा बियो। फार्स्टनिफ्राय लानानै दिनैसिम बे एपिसोडखौ आंसो बानायदों। फाग्लि गोसोनि गासिबो स्ट'रियानो आउन स्ट'रिसो दे। जाबा दाजाबाबो आं आंनि साननाय हनायजोंसो बानायो। आरो आंनिनो स्ट'रिबालाय आंहालाय मानो लाजिनांगौ जाखो? आरो जाय कपि खालामदों होनना बुंदोंमोन, देनाय बिदिबा खिन्थालाय आंनो। बिदिबा देनाय खिन्थालाय सोर आंजों एमिजों मोनलायफिनगोन ना फिना जाखो? आरो देनाय खिन्थालाय एमिनि फिसाया फैगोन एपिसोडआव माथो जागोन? आरो फाग्लि गोसोनि फैबाय थागोन एपिसोडआव आंनि एन्ट्रियालाय माबायदिथो जागोन? फैबाय थानाय एपिसोडआव आंनि एन्ट्रिलाय दंना गैया? साया लोंद' पाति परमेश्वर। नंगौ नामा? बिसनि मुलि होना लाबोदां, लोंदो। मोजां आरो होमबालाय मोदाय जानानै लांफैफिनगोन आं। गिया माथोसै आंलाय बहुदखौनो। मा ओंख्रि संगोन? आंलाय मा मिथिगौ? आं जेबो संनो रोङा आङो। मा नों जेबो संनो रोङा? रोङा नालाय रोङा आरो। माबायदि बिहामजो लाबोखोलै आया? जेबो संनो रोंमारा आरो नों? रोङा आङो जेबो संनो। आं मेगिल' संनो रोंगौ 2 मिनिट्सनि। बेबो बारा गोथाव जाबावा। मोजां होमबालाय मेगि जाबाय थानांसिगोन नामाब्रा? माबा होनदों नामा? ओमफ्राय खबर सबरालाय माबोरै? मोजां नङा। मानो? हाबा जाखांनानैनो मोजां जाया जागोन दा? मोजां नङालै। आंखौथ' लिंहरलायबावाखै नामा? हरखाबै जाबायना, आइयानो बिराद हाखु दाखु खालामदों। दे मोजां बिदिबालाय। दालाय अबाव दं नों? आं न'आव दंफैयो। दे बुंदो, हाबानि पार्टिया माला होगोन? पार्टि नांलायालै। नोंनि हिन्जाव गोदानखौ नायनो एक्साइटेड जानानै दङ आङो। माला नुगोनथाय? आं मा जाखो? र' दे। मानसियाबा अबाव थांखोलाय दा? फन फैदोंलै, र' दे। होमबालाय रायलायग्रोदो। हेलौ जावैसो? आयै। हानानियालाय माथो खालामदों? दङमोनथ' आयै, बाहेरावसो दं नामाथाय मानसि आयै। हा माथो खालामदों बेलाय? जानो। दे जेबो नङा दे जावैसो। आं ओरैनो गोसोखांनानैसो हरला बायनायानो। बाखि मोजां ना जावैसो? गासिबो मोजाङैनो दं। रायलायनोमोन नामा आयै? जावैसो बिदिबालाय हैदो। खाथियाव दङबालाय रायलायनोसै आं दसे। नायनि आं र' आयै। दे होमबा जावैसो, दा हरफिनबानो जाबाय जावैसो। जागोन दे आयै। आइ सना थांनायनिफ्राय खालि जाथारबायहाय न'आनो। ओरैनो रावबो गैखाया जोंहा। दा आइ सनाजों रायलायनो मोनबासो गोसोखौ स्रां मोनसिगोन आङो। जायखिजाया आंनि आइ सनाया खुसियै थाबानो जाबाय दे गावनि संसाराव। मानो गस्ला गानाखै नोंलाय? आंनि गोसो आरो। आंनि खाथियाव लाजिथाराबो लान्थिया थाबाय थानो। नोंखौनो लाजिया माथो आं। मा एसे दुगाथाय? नोंहालाय माथो नांजादों?
आंनि गोसो आं जेरैखि थाया दे बाद दे नोंजों रायलायबाय थाया आङो हजों आइमोननाव थांनांगौनो आंलाय मानो थांनांगौ आइया लिंहरदों गावबागाव थां आं थांनांगौबाथाय फैनायसो नङा आङो ओरैनोबाबो थानो बाखायो आङो नोंसिनाव आं थांबाथाय आंखौ लायफिननोबो नांखाया मिन्थिबाय नायगोन दा आंबो मारै फैया नों बावनाङा नों हाबा जाबाय आरो फैयाबा थिखोना लाबोगोन सोरां नों आदाखौ नेदोंमोन नामा सोरां मा खालामनाय जादों बेलाय बेयावबो गैया अबेयावथो थांखो बेलाय सिरि थाखा मोनाबो नालाय अबावथो थांखोब्रा बेलाय गोजौआव नायबावनि आं र' आंनि रुमाव थांसै ना सना आदाखौ गलि मारो सोरां मालाय सना सोरां आंखौ थांनो होदो नोंनि आदाया मिथिबा मा साननांगौ साननैसोल' जादों दानो बिराद गोसोखांबायना आदाखौ सोरां सोरां नों मानो बिदि आंनि आखाया साबाय सोरां बेलाय जेबो नङा नों जे आंखौ दुखु होदों जों सानैजोंसो मोजां मोनलायखायो ना सना नोंलाय आंनि खायसोना नोंलाय आदाखौ मोजां मोनखायाना मारैथो संसार जागोन नों खालि आंनिल'खा साबायना सना आं बिदि गनाया नों सोरां आं नोंखौ थगायाखै आंनि हिन्जाव गोदान नोंलाय आंनिखाना रावनिबो नङा बाय सोरांजों आंनि हिन्जाव मा खालामदों मानो फैखो मानो एफाथाब फैखो बेहालाय मा जालायखो थाबावबानोथ' जायोमोन ना मा बुंलाबायदों नोंलाय अबाव थाङामोन जेरावबो थाङाखैथ' नंगौना बेखौलाय मानो बुङा आंनि फंबायजों दंमोन गैयामोन होनलाय नों मानो सिरि दाना मा खालामदों बेनि रुमाव गाबोन फुङाव फैबानोथ' जायोमोन ना आंनि फंबायजों थानो हायो गावनि फिसायजों थानो हाया नों आंनि खाथियाव दाफैखा नोङो मानो आंनि फंबायखौलाय माथो जेबो होनाखै नों जौ लोंदोंना आंनि खाथियाव दाफैखा नोङो मा खालाम नोंलाय आं खाथियाव फैबा गोदाव सोराव बुंलाबायनो नांखाया मा सोमोन्दो दं नोंहा आंनि फंबायजों मा सोमोन्दो दं आंहा मिन्थिनो मोन्थाय दं बुंगोन ना बुङा नोंलाय जेबो गैया नों आंनि गोजानाव थाग्रोलाय आंनि गोसो